थानाय 1 एप्रिलनि हर सुरमा दुर्गा चौमुनि बामनसरा आमचाइनि खेलेन्द्र देबबर्मा जागा सम्पतिनो तुयै बुतक खाइजाका बिनि बयंनि बासाबुति रकबाय मियावान किसाय माइचा नाइतंगो हरनगो माइसुरि बिजा तारपरे ब नगो तीनो खितार फाया कनो दुवास लाखिरि सुबाय नगो हाबय माइचा मा जागा वान किसाय ब जे माथि कासुका बिस्मा बुखा बखरो कासुका खाङा कासुका एमन बाय बुखा बताय सा मतो बिया के बासिना गुरि बल चार बाय पुरा मुनि लाल एकजन ब फ्रप गो बेट गो खापां बेटल ह पेर सेन्टान एकजन ब गो मथा तुंको तुदल नाय बता ब बाइकले बनाइकले बुइमाखा बिनि बुफायुंसे बिनि यंनि बुसाजि बिनि बुफायुंसे बिनि बुफायुं बाइकले बाहाय बुइमाखा बिस्मा तै थिना थना छिया जुता बुट जुता कागाव बाय बिस्मा ब जेप गसु कुचु पटमा मुनि लाल ब बाहाय बरक ब एकजन गियानी बरक ब एकजन ब फुला तुदल बरक बाहाय बिनि सिका बिनि फुला तुदल नाय ब गिरजाव जदि ब बुजगय फुला तुदल तंनाय बरक बाहायकले बिनि बुफायुं नगा हाबय माइचा मजा माइ पुलिस दार गासिबो एकटा आसामिना माइचाना समय दिबो माइचाना पन्द समय दिया बुफायुंना आहायकले जे बिस्मा लाथिरिका खाखला लाथिरिका खांगा लाथिरिका बता ब आजि खासे आनि खुंगो सचानानि बता आइको बिसना बर खिगलाय हस्पिटल कलाय जा बुइ कालांगा बर चार बाय मनिला देब बर्मा पल्टु देब बर्मा मिलन देब बर्मा निसि देब बर्मा बर चार बाय बाहायकले बनायकले बुइ मांखा बकुनो बक्सि साया अजागा हाय हांगो हायबे लुट उंखा चालुंखा अब दाब्रानि मोइसे अ जागा दाब्रानि मोइ हिंगे त बर सिनि वारिस दां मैया बले बिना आयुनि बुसा चित्रनि देर मान बिनि वारिस त बानि बुसाइ जंनाय बले बंनि ब मानथाय बले बरक रांमना फुरुगे बंना तसिरत लांगय सयना बाय जत खलायबाय फुट थांगा एसडि अफिस थांगा जत जागा सयना बाय ब गसिका जुं 3 टाका माखाय जुं आनि उंखनि बुखरानि दाइके 3 जना बुरि मासा सलामांगै बक्साका 3 टाका माखाय जुं जना एकटा खलाय बांनाय नरना 10 नौ खलाय जुं जागारिनाय दुकाननि बागय हायनि फुट गसिजा गसिता बरक रांमानखा 1 बছরनि बेसिनखा तागो बरक रांमानाय कुनो किछु जानो दिया कुनो किछु साया बक्सिमो रांना आत सात खायतंखा अ रांनि बागयना आनि बुसाय साका जुं बिनि वारिस दा जुं अरनो आनि दादनो आं समानना नांगो जुं तंग मायाना अक सातानि ब फाय हर बरक चारबाय फाय जे बाबे बुखाबो ता हस्पिटाल फरायजा कमलपुरत लांखा कमलपुरत लांगय ब रेफार होका कुलायो ता कुलाय हस्पिटाल एडमिशन फायजा बन मिया हर चिकित्सा खालायजा ता बुचुं रिपोर्ट मायाको 11 बुचुं रिपोर्ट मानाय ब एकजन फुलातुदना बरंगय ब बाहायकले ब माखा बता फुलातुले बता शयतानसे ब व्यवसा खालि चावा जागा ब एकजन बिनि मामानि बुसाजु मलिका देबबर्मा बिलासरानि बिनर ब तंफायै अ जागा सरि नायजाका तारपर बबन रेप खलाय केस खलाय बिनि केस खलाय अ मलिका देबबर्मानि बुसाय आसेनि फुलफाय दंगो ब फाय केस मा परेसे थांगो याकुं रो मै माब बिनि केस सादा राता ब रेकर्ड दंगो खाता खुलु केन कुटुमान बिनि या बाहाय रेकर्ड दंगो बर म बाकला के माखाबो एकजन ब फुला तिदुले बर गय ब खापां बेतले हन पेर सेंटानि ब नुको तिदुले बर ब एकजन जन्दी सुना थाकासे ब 15000 कायथत बना बना व्यवसा काय चाबि हिया बत व्यवसा से अब एकजन रुगिना थाङो बिनर सुरि जाथायना थंनि दाम 500 टाका बिथिनि दाम 600 टाका अब रेट खाय सुइजा हेजा ब फार्मासि हायखलाय फार्मासि उसे बिथिनि दाम रेट खायजा बिन अ जागाखौ पुरा रेट खायजा अब 500 अब 600 एकजन बरौ जन्दी सुगाय बना सुरिना थाङाय बगदा 15000 12000 अब हाय बग व्यवसा कय चाइ तंगो अब व्यवसा कयन बत दुर्गा चौमुनि व 3 तला 4 तला बर्तमान ना एकदम कर्मचारी ना बत बिने बुसुंको तंग ब 3 तला 4 तला बिल्डिं मालिक खायतंग ब व्यवसा कलाय ब 7 पर बर ब एकबार ब व्यक्ति मथानि से ब 7 नि बागय ब अजागा फुला माजाबो ना फुला माजाना पिजो बत एजे मथ थांगा जे जागा 7 ब जागा ना उठाओ ब एकदम 7 बर बिन छागा माया बमता कुनो किछु एमने मिया करथुम करना गटिका म मिया नयटा रबाजि खाना माइसि जाना लिया बुफाय सागा दार बुसा आं माइचाना समय दि माइ खपता जालिया लाथिनि वाइस सबने सबाय गडरा मोरा मुफाय बुय आने दोजा सबाय माइ लें मुइरु साहारे नगो हाइल अवस्था क्ला हांगा माखाय काबो हा बुफायक्ला बिन बुफायनो बुइ माखा बिनि बुफाफायगा बिन एमने कयजना बुखा 4 जना फायगा 4 बाय बुनाय 4 बाय मुल्ला देब बर्मा पल्टु देब बर्मा मिलन देब बर्मा निसि देब बर्मा बक 4 बाय लाखा टाका बुइ बाहायकला बुसु बुथाका म पुरा बुथानानै प्लेन नाय फायजा एमने तम तुम एमने मिया घटना घटिका म ओ जागानि रां जे हाबजा बर रां बागिया ता 1.5 বছর চলি তঙ্গ লামাव काम চলি তঙ্গ
bo rang tak khokja bagya khok o rang ni baga an busai ko ekta khok saka baga bok sal ni sibna bono bazaro bukha buyat ki do hoka khoro phai bukha